माइ गायनो थांसै जोंहा आहा एबार फार्स्ट टाइम माइ गायसिगोनलायनो आयौ सान्दुङा नोगोद सान्दुं गोसाखा सोमथाबखागोन आरो बेबायदि सान्दुङाव माइ गायनांगौबा सान्दुं गोसाहाय फैद' सिगांथौ आगे दिनैसो फार्स्ट टाइम माइ गायसिगोन आङो जि गोबाव जाबायमोन माइ गायिया 6 बोसोर 7 बोसोर जासिगोन गोदो उन्दै दैयावसो गायोमोन माइ दै लाखाबाय माबा हाया गोरान जाजोब्बाय माथो ना दैयानो गैला सान्दुं साननै दुंनायावनो हाया गोरान जाजोब्बाय सान्दुङानो जि सान्दुं गोसाखा ना गुरनांगोन बेवहाय दाहाय आइ दै नोमफाया माबाया गारदोनबाय हे आसुगुर गोलाव लाग्राया हाबजाजोबसिगोनहाय आसुगुराव हाब्रुबारि गोथौथारनि दैया बेखौ बा अबेथिं गोथौ अबेथिं थौले नैबेयावनो माइ गायहैनोसै जोङो सान्दुङा मोदानलायखादों गोजानावखा दुब्लियाबो गोरलैखौ गाग्लिजोब्बाय नै दिनै आंना कालारा सोलायखासिगोन ब्लेक बिउटि जाखासिगोन गरमानो लाजाखाला गोलोमजोबखाबाय आं नै Hey, gैलालै जाबाय मा लाखादों नै आङो मोजां लाब्रा एबा होफैदों आं जानो थालिरबो लाखाबाय नै हां थोनो मोनलायबाय मेंनाया बा माइ गायसिगोन मादै माइ गायनायखौ नायनो फैबायना सामफुङा ना खोथा रानलायदोब्रा मादैनो आंबो रोंगौ दाना दिनैसो फार्स्ट नुफेरदों खोमा ना बैखौ खोथियाखौ हानो नांगौलै जाम्फै बै सिगां थानासो खेबनांगौरा आदा गासिखौबो लानांगौब्रा भिडिअआ गासिखौबो लानांगौ माबा आंखौल' हारसिं गायनो मोनगोन ना खेबलाबाय जाबायानो खेबसे रायजानाया एबारसो मा रोखोम नुसिगोन मा रोखोम नुसिगोन मा रोखोम नुसिगोन आं दानगोन दाहाय मोजां खेबदे ओरैबो खेबहै जोंखौबो माइ गायनायनि नुथों भिडिअ नायथार खादा गावदां हमलायनानै गायदोंलै होनलायथों नोंनि बाहागो गैला माथो नों बाहागोआव जोब्बाय
रुइनानै गोसोम जामारसिगोनहाय आङो जि दसेनो सान्दुङा लाजाखाया नै मा लाबोनांखो